लान्च खालामखांबाय मुस्लिम विलेजाव दा बेनिफ्राय जोङो थांगासिनो जेम्स बन्ड आइलेण्ड They make it here. Tomorrow they will die, and the man we couldn't get the make right here. That's why we call James Bond Island. And but I have something else over there. They have some two mountains laid down together. We call Khao Pinkan. Khao Pinkan is mean them two people lay down together, like a loving people. Đây là cái số bay trên James Bond Island đó. Lên này thế. दा बेनो जाबाय नोंथांमोना खिथुनाव ना होननो हायो जेम्स बन्ड आइलेण्डआ मोजांथार जायगाया आलदा एक्सपिरियेन्स आरोखि बाव जेम्स बन्डनि मोननै सिनेमा शुटिं जादोंमोन द मेन विथ द गोल्डन गन एन्ड आरो मोनसेया माबेमोनथाय माबा मोनसे खोन्थादोंमोन र' दे आं गाहायाव लिरनानै खोन्थागोन नोंथांमोननो मा सिनेमाखौ शुटिं जायामोन आजाओ That mountain, there's something about this basically. दो माउंटेन है लवर्स के लिए तो दो जन मिलके फोटो लेंगे तो लवर्स है सीन अगर तुमने अकेला फोटो लिया तो मतलब तुम्हारा कोई और है This is the place. Dan ini itinerary beneman Monkey Temple बेनिफ्राय Muslim Village ओमफ्राय लास्टआव जाहैबाय फाइनली जेम्स बन्ड आइलेण्ड दा जों थांफिनसै हटेलाव हटेलनिफ्राय फ्रेशन आप जानानै जों मा खालामगोन सीधा एयारपर्टआव थांसिगोन आरोखि बेनोसै लोगोफोर जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो लोगोसे शेयारबो खालामदो Thank you so much for watching. Take care. Bye bye. दिनै जोङो फुकेटनिफ्राय बेंकक थांगासिनो अनफर्चुनेटलि जोंनि फ्लाइटआ डिले जाबाय दा आरो जोङो एयारपर्टआव स्टाक जाबाय आरो एयारपर्टआवबो जों एकदम खारि खारि सफैदों जों मोनसे ट्रिपआव थांदोंमोन ट्रिपआव थांनानै हटेलाव फैनानै
फ्रेश जानानै एसे फ्रेशथ' मा होननो मोखां आथिं आखाइ सुनानैनो एकदम खारबोथारबाय आरोखि जोङो दा फुकेट एयारपर्टआवनो दङ नायनोसै मा जायो नै जों लेन्ड खालामबोबाय बेंककनि स्वर्णभूमि एयारपर्टआव दिनै बिराद लेट जाबाय 1:30 इन द मर्निं गाबोननि आइटिनारियाथ' मा प्लान खालामबावनो 1:30 जाबाय गाबोन फुङाव सिखारनानै जों नायनोसै